Fungni jolpanane sibang letna. Masa buguya, dei buguya li bidab yalai. Fungni siane sibang gebau. Tabu mentila. Hei, tuh restoran silang. Sibang mau nuhaina sebab kaman tu. Belas tapi yang hang, saya sila pun yang mana. Dah kali aku susah, dah jadi signang. Bang. Samu bimai, samu dulu nak dia nuang. Samu bimai, samu dulu nak dia nuang. Song gặp du lại kulai. W bao giờ mà thôi. W bao rồi, mà đâu khó. 왜 사모야 비야? 아직 당신의 비야? 너 사표를 다 심사해 비야. W bao rồi, mà đâu khó, mà khó bị thằng nó hả? 능 마사 커선드나 사모? 뭐야 능 하지라 링나야? 능 다 심사해 말 하나 누구야? hơi bao giờ thằng bé đang tu này, bỏ lại xin bé ngờ, thằng ăn tu này mai sai hả nó. Bang. 너희는 시그라만 시니 파바들 마모는 작은 능이 집발라이. 너희는 흰자 물건 능이 파바들 사이바. 시클라프라 파 우리카 가스방 더 가이드. 후야 너 파이드. 너희 시에 패든바. 마푸야. 프야 능들 프야. 라오 부시클라 프야. 헤이 송대양 하는 소리 해줄 테나. 탕. 능슬레 수라일레 능카야. 탕. 마지 굿만 수리 빌라이. 탕. Lalai mau nè, tôi sẽ di chuyển silang, ra đặt một khu ở trên đó làm thế. Bang, masa begitu ada begitu lebih tabli alai, bilen jalan baik. Oh nih, tas huideng. Musa fैलायलाय माथो बिलाय मा गान रोजाबलायना फैखो बिलाय जिग्रुदा बिहामजो दे थाब लाबो साया रोजाब फैदो बेयाव सिख्ला गोरलै बायदि जिग्रुद बागरनो बिथिं बोराय सासेया दै गांना मा जालांखो खबरानो गैया बेयो नै बे खाइलें बोराया माबा माइ हानो होनायाबो मा सादासो नाबाय थादो बिलाय बोरायालाय माइ खोनो हायाखैदां खाइलें आफा माइ हानायालाय मा जिरायबाय साखो नोंलाय नै दासो आङो एसे रेस्ट लादों दासो दे थाब लाबो साया गारबा रानथाबजोब्बाय आंना दै सादाखौ दा जानोसै आङो साखो लोंग्रोनोसै गरमथार Nah, kayak apa? Saya lengde. Bang. Saya lengkang nanai. Tap haide bela gusung dania. Apa lo say na? Bela gusung na. Ang hai ni dose. Thang. Kau tali. Deh, biham de. Tap hamai pura. Ma huwa hendo lebih lay, ha? Mai hana lay. Pas talana lab gila dani juga rau kuba huwa hendo lebih deh hajiरा लानिबा हाजिराफ्रानो 300 400 500 गाहाम दाना हाजिराखौ लानो हाला दे खाइलें आफा बे दाब्लिया जेरावबो जेनखाया हिनजावनि खामानियानो जा हौवानि खामानियानो जा मा सानदों नोंलाय बाराबारिबा दा बे हुलाबारि जंजों बाननासो लांबावनां ओइबा देन्जार माथो बिहामजालाय बा हुलाबारि थुनानै लांबावगोनसो बे दाना Papa, dengarlah mata pilai, tua bayi.
माथो सानदों नोंलाय बिदाब्लिखौलाय जेरावबो जेनखाया बिदाब्लियालाय बे साम'आ हाजिरा लांनायखौ फैयाखै र' बियो गाबोन आंनियाव जुमाय बिनो फैलाय बे साम'खौ बेखौ दिखिजोंनो माथो देना हरगोन आं बेखौ मा सानो बेलाय आंखौलाय आंना दिनै सानजाबानो मख'वासो जाथिया बाम्बुलानि खाथियाव जिरायनांगौ नाङा चक्लेटखौ जेरा थगायनांगोन चक्लेट होबासो दिन्थिगोन बियो नङाबा आं दिन्थिनाय नङा चक्लेट गरसेजों थगायगोन आरो बेखौ 대단자 대담한테 대단자 누이 조만 누이 대단자 잠잠한 점 대단자 누이 조만 누이 대단자 바 조만 바 대단자 더 조만 더 대단자 니 조만 니 बाम्बुला साबाखै बेलाय स्कुल थांनाय बहा थांनाय दि बेलाय 대단자 비 조만 티 बाम्बुला स्कुल गैया दिनै 그게 가요 불렁어 지너 बिथिंलाय बहा थांदोंलाय 아야 부타라고 아 칼랭아 보는 살아보던 부타라 마이 하던 칼랭아 보아 아랑 너 부타랑 그 메타야는 칼랭 아이 너 부타라는 당나던 아로 부타라 नोंना खस्थ' जाबाय सानजाबा आंना मोखासो जाबाय नेयावलासे नोंनो जाखायाखै बे आं मोनथिखायो आंना सियावलासो जाबाय नों बुजाखागोन दिनै सारजों नोयावलासो जाखानांगोन मोखासथ' बुजाखागोन नों दिनै बुजाखागोन नों दिनै सारजों नोयावलासे हायाबा या ललिपप जानो गाज्रि खोथा लाबो लाबो मान गोथाव आं दिनै नोंनि खाथियाव जिरायगोन दे सारा सानजाबलिनो होबा आं दिन्थिनांगोन दे सारा रायगोन आंखौ नोंनो दिन्थिब्ला सारा आंखौसो रायगोन राया दे आं सिरि सिरि नायगोन आरो जागोन दे बिदिब्ला आं नोंनो दिन्थिगोन दे जोंहा आइनाव फैसा बिनो थांसै 아니 양는 फैसा नांगौ मिथिबाय जानो नङाबा जुथां खाया आङो फैसा नांगोनबानो मोनबाय बे दुब्लियाव माइ हानायखौ नुवाखै नोङो थां स्कुल थां माइ हादों आङो आंनो नांखागौ थाङा आं इथुला नङाबा बहानि फैसा मोनो बे माइ हानायखौ नुवाखै नोङो थां गोख्रै थां मिथिखाया आंनो नांखागौ आंजों अख्रा खालामबाय थानाङा नोङो गथ' थाङोबा थां स्कुलाव मोनगोनसो नङाबा नों आंजों आंनो नांखागौ नङाबा थाङा आं इथुला गैया नों गैया नुला नुवाखै नोङो माइ हानायखौ दुब्लियाव माइ हानो थाइसेयाव आंनो थाइसेल' बहाय मोनो बेयाव बहाय मोनो माइ हानायखौ नुवाखै नोङो थाङा आं इथुला थांफा सान्दुं गोसा जादों बोरै बिलाइ बाथ' बुङो नालाय मा मोनगोन बियो哎呦我的妈！ बाप्पा मा हेन्जाव बिलाय बेयाव बे गथ'आ स्कुल थांनांगौ दुब्लियाव माइ हानायाव आंखौ डिस्टार्ब फैबाय थायो फैसा खालि फैसा आंखौ माथा गुदुं खालामो आल्ला सान्दुं गोसा माइखौ मानसिया हागौ हायाखै मोनाखैथ' बे गथ'आ आङो दे बिहामजो हा थाब थाब हागासिनो माथो गावासो हाया हानो हाया बोराया बोलोआनो गैलाबा बोरायबाय बोलो गैयाबा जागोन ओरैनो हाजिराया ओंखारदों आंनिया ओइ खायलें आफा नों माइखौ हाबाय थाथ'दो दे ओंखाम संनोबो दङ माइखौ आं बानसो थिखांलांसै मा माइ थिखांनो औ हौवायाबो लांना होफैयाबा हाजिराबो मोनाबा नोंबोथ' थिखोनलांनो हाया आजिखालिनि दिनावलाय मा हौवा मा हिन्जाव बेलाय नों हागोन लांनो हागोन आं हागोन मा सान्दों नोंलाय आंखौलाय बे दाब्लिखौलाय जेरावबो आखा फाखाखा बे दाब्लिया दे हाबाय थाथ'दो दे हा आं संसै बाप्पा मा हेन्जाव बिलाय देन्जार माथो बियो हौवाफ्राबो हानाय नङा बेखौ दे दाब्लि दे हागोन हाया नोङो दाब्लि
哎呦我的妈！